लाजे लाजे रोलाही लाजुकिया मुखनी धीरे धीरे कोलाही तुमी अभिमानर अभिमानी তোমার মাতর দূরে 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 থাকিব নোৱাৰি তোমাক লাগে কাষৰ masanga akha judaune nachine ni masanga alila jaune dada padi ko gawe ma godhuli teu saje ma Welcome back to another video, guys. नोंथांमोन को आंनि गोदान भिडिअ बरायफिननाय जाबावबाय ओमफ्राय आं दि जि माने मेसआप सं खौ प्ले खालामदों फार्स्टआवहाय नोंथांमोना बेखौहाय माने आं डिसक्रिप्शनावहाय लिंकखौ होना होगोन फुलखौ बेवहाय थांनानै नोंथांमोना नायहैनो हागोन मोनथिखायो आंना हिन्दीया एसे माने प्रब्लेम जायो थेवबो आं बहुत ट्राइ खालामबाय थादों आरो ना हिन्दीखौ माने मोजां खालामनो थाखाय थ नोंथांमोननि जुदि अननाय आरो सापर्टखौ मोनबाय थायोबा आं हिन्दीखौ मोजां खालामनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ थ नोंथांमोननि अननाय सापर्ट बुजिदों दा थ बेनो आरो ना ओमफ्राय थांदो नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांदो डिसक्रिप्शनाव थांना लिंकखौ सेरनानै भिडिअखौ नायहैदो मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअआवबो कमेन्ट खालामहर आरो बै माबायावबो कमेन्ट खालामनानै साबस्क्राइब खालामनानै फैफिनबानो जाबाय आरो आंनियाव नायबाय होननानै कमेन्ट खालामफिनबानो जाबाय गाइस थ जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअफोरखौ शेयार खालामनानै हो ओमफ्राय बै बेल आइकन दंना बेल आइकनखौबो नोंथांमोना शेयारनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो सहैयो नङा होमबा थ बेनोसै गाइस थेंक इउ सो माच बाय बाय